33था मासि लानानै सरकार दागोन आरो नोंथांमोना बुंगासिनो दं इउपिपिएलआ बे 30थानि बांसिन मासि लानानै सरकार दागोन, ओरैहाय बिजेपियाबो सरकार दागोन होननानै बुंगासिनो दं। दा बियो रायजो राजानि सायाव, बड'लेण्ड ओनसोलनि 26 लाख जायफोर भटार रायजो बिथांमोननि सायावसो जे सोर सरकार दागोन, सोर सरकार दाया। दा नंखायनो 26 तारिखसिम नेनांगोन। बयबो मिटिं गादों, रायजो राजाखौ खावलायदों, मिटिङाव मोजां गाज्रि बयबो खोथा बुंदों, सोंखारिदों, बयनिबो स्किम्सफोरखौ बुंदों। दा बेनि उनाव नुगोन जे रायजो राजाफ्रा सोरनो भट होयो। जाय बांसिन भट मोनो बेनो सरकार दागोन। मा खावलायनो लुगैयो जिहेथु 22 सेप्तेम्बराव? 22 सेप्तेम्बराव जोंहा बिसायख'थि दङ। गाबोन जोबथा सान जोंनि जि केम्पेनिंनि आरो बे जोबथा सानाव जोंहाबो गोबां हाबाफारि दंमोन। दा बेखौ जोङो एसे फिसायै खालामनो सानदों, जिहेथु रायजोआव मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय जाबाय। दा बेखौ लानानै जोङो गाबोननि सानाव केम्पिं खालामगोन। जोंनि मावथि बिबानगिरिफ्रा बयबो गावबा गावनि जायगायाव रेडि जानानै दङ खामानि मावनो थाखाय आरो मावगासिनो दङ। नैबे बिसायख'थियाव बड'लेण्ड ओनसोलनि आफादफोर आरो रायजो राजानि जों अन्नाय मोन्दों आरो जोंहा बिसास दङ जे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनोनो भट होगोन आरो जोङो नैबे इलेकसनाव जों देरहागोन।